tinine o 8 January kebo no nukmani tini je Black Day noi kebo WhatsApp message hopung Happy Black Day nanya mare bushi sugya sini tipara saro tinini hai o salo sung jottono tinini sung tabuk calendar se 8 tarik Januari ke Black Day ni thap keri nanang jotono nukhang kangke sung mutu manaja jotoni nokni calendar ro sung abor nanang tangai tini sung o jaga sal kosom hai ke Black Day nanya kuthum majani nangkha saya nanya karinyai tangai tia sepno omon daito manna tia sepno dofani bagai samung khalanyai o je sal tia sepni movement khalanya thangi kokjang mani omo tia sepno daito nai manu ma nau omono sini jottoni kirima sinjak te lasimu sini tia sep khalanya rokno buni dofani borok chiminja sini dofani borok rokbo jara chakiri khalanya rok TUKS bade lama rogo dugan rogo malakhe kok sanani kiri jago hasalota bodli khalai ro hojagno hunnyai kebo kormachari bazaro malakhe angke nini phasing na haya karinyai dugani signboard pori dongu nono nugia sukke oma haike treat khlai jago tangai o TSF dofani bagai samung khlai hunnyai dofani hamya je proof phayo afro TSF basai phenyai ওই যে কর্মচারী ওই যে চাকরি খাওয়ায় যে দোকানি সাইনবোর্ড পরিয়ে লাইরি রহনায় ববিন বসলা যখন এনআই দিও বটি মান্যা আফুর গাঙ্গে সামনে লিডার আপনার নাই দুগুনায় নরক আন্দোলন খাই দি বিন বসলা যখন মান্যা আংপুরু এই আবহায় মানে যত হামিয়া চাইয়া যত কষ্ট খাইনে নিগাঙ্গে সামনে উপর আর নং বড় চুবানানি ফুরুং গাঙ্গে নং সিনিয়া নং খাই জায়গা অমাকে সিনি গোবাं मा TSF khalai thangnai norok khana kana busu kosto mani phekya busu pujaka tokjaka do phano hamjak mani baginai buma bu phana hamjak ma hai takuk bukhungna hamjak ma hai sei tiprasa sei borok do phana hamjak mani baginai আন্দোলন খালাইনাই जों दिनै अजरा दिनै अ जागाओ फाइ सकबायका जों ताबुक जदि थामसा करि हिंगे ताबुक तो सालसानि बागिसे ब्लेक दे मा पालायो जों जदि ताबुक खामसा इंनिया ताबुक कुबुके दफाना हामजागे हंके जों दे बिसि दिन करिका एक सप्ताह मा पालायन ब्लेक दे ब्लेक सप्ताह हो ब्लेक मन मास ताल काइसा ताल सारमने मा पालायन जों जदि ताबुक थामसा इंनाय सिनि सय नांमानि जिनिस न जों ताबुक पन्त बाजानाय प्रतिरोध खालामनाय मानया हंके अमकासे तिब्रा सरक मुतु नारक थाय अमति एसेबनि सिमिक दायितया सिनि दफा जों सायजों थांनानै बागैनाय निनि बोसाबुदै दंनाय नंनि बागै जत्तनि बागैनो जों जत्तनो दफा अ टिएसएफनि ककनो खालायनाय टिएसएफ हामजागमा हाकिनो जों जत्तनो हामजागैनाय बसकांनि सालनि सिमिक सिनि जे प्रुफानो टिएस सिनि तिब्रा सानि बागै हामिया कोनो गभर्नमेन्ट फानोखा कोनो इन्डियानि गभर्नमेन्ट फानो सिनि हामिया इंनाजा डिसिजन आफ्रो जों आफ्रो निनि एमएलए एमडीसी मन्त्री जत्तनो जानी पुष्ण मुतु खालाय करिनाय तिब्रा सानि काहामनि बागैनाय जों नांखांके रिजाइन रिनाय जों आवनो प्रोटेस्ट मा खालायनाय हायके जोंला सिनि मन्त्री कसाम थाय थाका ब कुच्चु खालाय मालि हननाय जों आफ्रो बनो बुसुत मा जलिका बर हाय 8 जना एमएलए दंगो सीपीएम नि बीजेपी नि बा दिरखा सिनि आंचलिकनि जे नेशनल मैंडेट जे तिब्रा सानि बुधबाय सिमि 5 नि फायनाय बरक पर्यन्त आफ्रो दुईटा शब्द फानो साइमान लिया बरक जे अगुली ककनो जों सेलांमा जारगो होनो पर्यन्त साइमान लिया ओ सीएबीनि ओ आन्दोलन सिनि अर सिमिगिया नेसुबा नुंजाक तै सयता राज्योआवबो ब नङै दङ किन्तु आजागा कोनो गुली ककजागिया आजागा कोनो गुली खालायजागिया शुधु सिनि अ त्रिपुराआव सिमि 11 घन्टानि बन पर्यन्त बरक सह्य खालायमेनजा तांगै नरक खाना काना सीआईबी बिल जखन पार्लामेंट पास होंगो आफ्रो इंडिया बाय पाकिस्तान खेला थंगिनाय इंडिया जित हुई जे बाजी सपनि सेपानो देवाली नि सेपानो बाजी फातिका सारा त्रिपुरा नि जत्त कुनाव आबतामनि प्रमाण और गोबां मा बे आनि बाबे बरक हाबदाक दंगो बरक आबो प्रमाण रोखा हानि बागैनायसे
TSF rok omno प्रतिबाद मा खालायो जिनि दफानि बागै जे कुनो समयो जे कुनो फाइका हान्या डिसिजन नाका आब्रो सिनि TSF सिमिनो बुसकांगो बासाय फायो आंगरो TSF खालायजाखमिनाय TSF नि गाहाम समया हानि बागैनो जों जरानि सिमि TSF खालायनाय जबा खालायनाय फायो ताई ताव बुसकांगो जे जराय रक दंनाय जे परिनाय जारा खानाय दंनाय नरक नबा आंखनाय सिनि TSF नो तेबो राग्रनान बागै सिनि TSF जों परिफुरु जोंल' बेगार खालायनाय फनो सुदु परिफुरु अमनि टाइम गाहाम आब्रुफानो जों TSF नो चुबायनाय TSF नि जे कुनो मुभमेन्ट थांनानै बागै आं जतननो गय हरजाव ते भारा कक सागला सिन आनि सेउलबो तेबो कक सानाय दङ आसों कक सानाय जतननो हामबाय TSF आयोग लोकथुं बरगफा आयोग लोकथुं खुलुमबा दिनैनि अ ब्लेक डे दिनै TSF नि ब्लेक डे या सारा त्रिपुरा सारावनि ब्लेक डे जोंबो TSF नि ब्लेक डे हिलिसिबे नाहारि दंहायो गलाक जिनि भबिष्यत अन्धकार जों बजागा थाङै सावगिनाय साना मोसोनो दिनै मुजमानो जिनि नेक्ट्रिटे जों जतन दङ अर बुसकां आसुक जागौ बाहायनो जिनि बुसकांगो कुरुसुनो वार्डिं खाया कुरु साख्लाय मुं साख्लायावनो सुनो गुलै खायो डाइरेक्ट महल बाजि दङ आब्रामनो मुजु मांखाके बखौ मुक्ति खालाय फायो दिनै बाक्सा दे धारक खाखला बुय सावो शेख शिडुल एरियावो सीए चालुलिया हनै खाखला बुय सावो साबनि तारतै वो TSF नो लिटारतैनो खाखला बुय साइ दङनो दिनै लिटारक आये खायदा हारि साइ दङ TSF नि बागै हामिया खादुखौ नाङै फायो आजरा लिगि फाया आमदै नेतारकबो दङ आमतिरनो सोंथिनि दखलाय दङ सिनि दङ दफानि बागै सामुं ताङेरनो ताखरक सिनि फिक्स माखलायनाय बबाहाय अर्गानाइजेसन सुबानाय बबाहाय अर्गानाइजेसन लगे दंनाय आमते फिक्सन माखलायनाय जों चয়েস माखलायनाय ताखरक जों 5 बोसोर 4 बोसोर ओंखायनो पगै थाङो दुखु मानमानि रगनो दिनै किसा बरकको मुं थाङा बोसगां सालां गाके ताइबो कमि थांनाय आमसिया आं साना मुसुखौ सारा त्रिपुरा गोनाङै पालायनाय दिनै सेन्ट्रेल कमिटिबो गोरों साजागाखै पालायो त्रिपुरा न वाइसेनो तिरा खालायनानै बागै सुमाय मा थांलायनाय ताखरक ताबो थैनाय किरि दङ आं गाकै जों बाहायखाय दफानि बागै सामुं तानाय सिगलारो आखौ आंनो मुंजों नारना नाङै दिनै आंनि ताखौ गुलि नांजागै बोखावो दुखु मानै दङ सरि खस्थ'यै दङ बरंनि र' किसा वान सुगैनायला नों 1 मिनिट सिरिखै दङै वान सुगैनायदे नों निनि सागनो खिगलायनायदे निनि ताखौनो खिगलायनायदे बाहाय मा दं आबनो किचन पगै थांनाय आं आसो ककसालि आं बाथ्रम कायनो सानानि बागै जायथौनाय आं सामानि जागुलो तेबो अक्रारो आ सालो तिनिनो हायो अ सालो तंनाय रक दङो बलनि खुक्तिबो जों तेबो गाहाम गाहाम कक खोनानाय आं साना मुसुङो अरा फाइका थांका आमतिया खाजानि ताखौ तेबो खरो तिनिनो अ सालनो जों पगिया वoi जों TSF आफ्रो वानसुका अब चिनि केलेन्डार program खालायलांसिनाय होननो ताबो खायजेरि फाय दङ आबो हायनो आं आसो कक सायनो TSF नि जबा डेभलप टु TSF लं लिभ जतननो हामबाय
देवो खमखमा टंगलाक आफ्रुनि जनरल सेक्रेटारि सिनि बरंगनां सुनील देवर्मा आफ्रुनि प्रेसिडेंट बरंगनां बिश्वजित कलय आमहाके सिनि बरंगनां एंथनी देवर्मा ह्यूमन राइट्स एक्टिविस्ट ताई सिनि बरंगनां मानव देवर्मा सं ताई जोटो लीडर टंगबायु उनपोलो बरनि बु मानामानि कारण के ताई सिनि थाजिं कक साथानै बरंगनां बिशु देवर्मा ताई सिनि दाउपेन बरनि बुंनाय तामनि बागै बरनि लीडरशिप नेसो 11 आवर्स CAB ni bagai आंदोलन खायका डिक्लेयर खायका ऑल नॉट इस क्लाइनेन बाgai आफ्टर बर्न इनिशिएटिव बाय TSF बुस्कामा फोर फ्रंट ऑफ फाइनाइ मादो बारिवो नेशनल हाईवे कासुका दिनि सिंताम बाय ब्लैक द पालाई सुरु अब TSF फोर फ्रंट ऑफ हिमै टिप्रासर प्रोटेक्शन रुनानि बाgai जे सिनि राइट्स न दिनाय आमन बागै TSF आंदोलन मा खालायमानि दिनि TSF खायावै तंमान खामो बुइहाय दिनि साकसांनि बागै वानसकाके तांनि बागै स्टुडेन्ट अर्गानाइजेशन TSF बुंगिनाय मा आंदोलन मा खायके आसन साइमानो ओ जे बिल तुइ तमानि बर बेलाके हामिया आबनि बागै TSF रक आ जरनि लिडारशिप जतो TSF तंनाय रक बुसकां मा आबुखा सुङो हानो प्रोटेक्ट खालायना लांनाय ओ बिल बिलाय हामिया 2014 नि 14 जरा जे बरफ फाइजाक फाटरहानि बरफ न और इलीगल बाबे फाइनाय रनो सिटिजनशिप रुनानि आमसिन बाय काहामदा आमसिन बाय हामिनि बागैनो आंदोलन खालायमानि जों नुखा और गुलि कमानि पुलिस पार्सोनेल स्टेट नि गवर्नमेंट नि पुलिस पार्सोनेल बंनि मेसिनारिज दंनो यूज खायताम खालायका खालाबनि गुलि पारि रेखा सुमलुगो और बुबाग्रानि मुक्ति जे कायजाक द MBB क्लब बाय और यागो गुलि ककजाक ओ मुक्ति ताम खलाय सिनि बुबाग्रा बीर बिक्रम न बरल गुलि ककलांखा आमो रेस्पेक्ट नि कक्सिमिया आमनि बिसिंति सिंता मेसेज नो खंगाके क्लियर रंखा स्टेट गवर्नमेंट सुनो प्रोटेक्ट खायनो तमो जागावो सिनि महाराजा नो कगो ताई और तेर दिन खाय तमो जागावो बुइगलांबायखा खागावो गुलि कखा तार माने नो जे हाइट ऑफ hatredness नासलिमु फुनुमानि बुसु सिजाका आमोनि मेसेज नो सुनुखा आमो माने जलि फुनुमानि स्टेट गवर्नमेंट प्रोटेक्ट खायना तंमानि स्टेट गवर्नमेंट नि जरा पुलिस तंगनेर और पुलिस पार्सोनेल तंगनेर जतो प्रोटेक्ट खायना लांमानि प्रोटेक्शन रिया बरक आबार कगो सुन टेररिस्ट या सुना माके गुलि कगो आमो साइमाना लांनाय पुलिस पार्सोनेल लगबो ओ CAB नि अगेंस्ट आंदोलन खायमानि ताव JCA एं थामानि आबाका सिनि बागै सिबिदा तावान सुदि जतर तंनाय ओनो बसनि बरक 10 नि बाय हामिया सुनसिनि एफेक्ट लाक बरबा एफेक्ट नाय संका बाङै थांनाय लुखा आंदोलननि बुथाय बनुकासों दाम लुखा 6 schedule area work of solution batil klari mangka CAA applying dia tobo tabuk sarana mani kamosi state to Tripura state to implement khairibo boroni citizen thanai thinu tite this area phami afono bo state ni bo citizen thanai document dui nai haini bagai sung o black denobo je nukmani sung kok jamani o salo sung jibona pogia Semuju kali mat langai sini buskang fanya rokno tamni bagai hingga ke o sal ka kosong sal jodoh di prasar ni bagai TSF lead kai kelang ka anglono kinto sal ka kosong sal jodoh di prasar ni bagai sulok haklap di guli kokha student movement no tini nang BJP kayuni nang basinai nang CPM kayuni basinai o ek nitri nai nung Congress kayo nung hai kayo opti party kayo ni nige babas no ba nige protect na klaijak no o ain to nini CPM ni bagi bo BJP ni bagi bo omonga joto boro ni bagi kin o ain hamia o ain joto boro ni bagi sa kuno party ni bagi simia hai ni bagi o protect kayo bagi TSF anglon kayo
tini kemo basia nung CPM pun kai di BJP pun kai di basia nung jesu party pun kai di basia hani bagi all met omo rogno se party angle di nasional ni kogya omo ti prasani coba hani nasional nanggu omo kuno party ni angle kerai o andolon ke ti prasani andolon ti prasan coba o hano protect haina bagi hani bagi joto taku buku tongai nai rogno bo sing taibo buskang mang nai buskang salrogo je jaga tongi bo black de palai di phai mangkal phai kuthum phai di karon o bongkha kuno particular party ni black de buya o black de tiprasani black de TSF buskang ti nai himui TSF lead khai to asuk si asuk kok salia asuk kok sai no ang ozor hai no hai tinini ti pamaya faru